खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नायनायखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' दिनै जोङो देबजित मोनाव थांनो नागिरदों आमिन खाथियाव देबजितनि माबा मा होनोमोनलाय दै सारनाय जाहैनो नागिरदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ सोर मोजां मोनो नायलांबाय थादों आंजों लोगोसे सोलो थांनो ओंखारबाय हंनाय थांग्राफोरा न' गेट थालादों आइ आफा ओमफ्राय ओरैहाय दं लक्ष्मी ओमफ्राय बे जाहैबाय बोरायनि बिदा बेवाइ ओमफ्राय आं जि थाबा नुयो बियो सफैबाय जोङो रियान मोनाव रियान हाय होनद' हाय सोरनि मा जादोंमोनलाय देबजितनि दै सारनाय गासिनो मानसिफोरा मा जादों बिसोरलाय अमा आइ आफा हेल' बेसे गोबावसै नोंसोरलाय जोंना टट'आनो माबासोमोन नालाय देबजितआ बोरो खाजायानो आबैमोन मा जादों आबैमोना अमा दै सारनायनि ना मा मा आशीर्बाद होलांगोन जाखो फिसौखौनोलाय खोन्था दं साख्रि मोननायनि बोर होलांदों गिदिर गिदिर माबा आबैमोना आमिन खाथानि गोजाखा गासिबो ए आमिन खाथानि गोजा ना आं गसाइगावनि आंबो आमिन खाथानि नैबे माबानि बिफा मा होनो दै सारनाय गथ'सानि बिफा आइटेमफोरा मावहाय मावहाय संदों बोरो खिथालाय नायना आइटेमफोरा संनायफोरा बैयाव गोजा बेदर दं नैबेनिफ्राय नागिरदो मोननायाथ' मोनजोबबायमोन बोखार बोखार नायजालांदो मा मा दं बाव अमा बिखु माबा बिखा बिथै दाउ आलु लाब्रा टमेट' ना गोथाव गोथाव सोर सङा सेंग्राफोर संग्राफ्रा नै माथो मा ओंख्रि मा संदोंलाय मा संदों पापर आरो बेयाव ओंखाम संखांजोब्बाय आरो होमबालाय थावाबा नोंखौसो नालिस होनांगोन दा नोंसोरसो नालाय संग्राफ्रा मोनजोब्बायानो आरो होमबालाय ओंखामल'सै नंगौ दा जाबासो मिथिगोन दा रिजाल्टआवसो नैबे गथ'निनो दै सारनायानो गथ'निनो जागासिनो खाराय खालायलायनाय हौवासो बियो मिथिबायना बाबुखौ होनदां भैया कहाँ से आया हो हाँ कोकराझार से ना मोटरी कहाँ से कोलकाता से प्लेन से आया है फ्लाइट से ना फ्लाइट से प्लेन ओंखाम जाबाय नै आबैमोना बैसागुआव बावखालाना
어디 그래 한 번씩 그거를 놀이도 아량 라이즈라자 벌써 포로구나 풀으면 나도 안 다르나 아니 차차가 돼 저 머리 가서 포스트 뭐나 아니 그 전에 가잖아 누구나 내가จะหาปีทั้งขณะนี้กลุ่มนายกจะหาปุ๋ยเบอร์คือจะได้ผีไม้ดีที่เชิงฉันเดินเดี๋ยวจากนั้นทางนั้นก็ยังติดคนนั้นอาชาคารำบ้านเฮ้ยเด้อเฮ้ยอะไรจะเบอร์หนึ่งไม่ต้องมาได้ดีกันเชิงเบอร์บอกข้างเดียวกันนะเอกชนจึงไอ้สามีตุ๊กตาจึงบอกแบบนี้ได้เลยจึงหา그럼 나보고 하겠습니다. 아 맞아. Sao chồng mình thật.
Apa sih, Pak? Hinjau yang bujangan. Hinjau yang ôi bờ. Ayo. nó có là bờ bạc khi là bờ nâng nông nâng lên bay ta khai bà đi लोगोफोर थारमाने दै सारनाय बे देबजितनि ओमफ्राय दै सारनाया बोसोरसे जानानै थांबाय आरोना देबजितआहाय दाख्लै फेब्रुवारि 16 थारिखजोंहाय ओमफ्राय दा दै सारनाय जाहोदों आरो थारमाने जों गसाइगाव हाब्रुबिल हस्पिटालावसो जाहैदोंमोन नालाय बुरि बुरिखौ मोनाखै होनबाबो नियमाव दङ नालाय बुरि बुरिखौ दै सारनाय जाहोनाय ओमफ्राय बे बुरि बुरिखौहाय गामि अल गामिनि बुरि बुरिखौनो लेंजोबनानै गासिखौबो दै सारनाय जाहोबाय आरोना थारमाने बुरि बुरिनि आशीर्बादाहाय बिराद मोजां जायो नालाय ओंखायनो आशीर्बाद लानो थाखाय बुरि बुरिखौ लेंहरबाय जाहोबाय फुरथि खालामबाय आरो जोंनि बर'नियाव गोदो गोदायनिफ्रायनो नियम दंबोयो बेबायदि दै सारनाय जाहोनाय आरो गोदोथ' बुरि बुरिजोंनो जायोमोन ना बेनिखायनो आरोना थांनोसै जोंहा थांनो ओंखारबाय दा दंफैयो आमिन खाथायाव इन्जय खालामबाय फुरा जाबाय लोंबाय नै नाजाराया बिराद